थ' हेल' गाइस जोंना नैबे बैग्रि जाग्रा बेबो आरोना दा जों सानैजों जासिगोन आरोना दिनै आं बानलु देग्रोनि गाइसमोन र' आं नोंसोरनो खोन्थागोन आरोना बानलु देनायखौबो र' आं इसिङाव हाबग्रोनि दा नै गाइसमोन आं सामब्राम गुफुरखौ जिरखाजोब्बाय आरोना बे बिगुर गोनांखौ मानो खोन्थाबाय थानो साननानै आं नोंसोरनो दा जिरखानायखौ खोन्थाबाय आरोना नै बानलु होसै बानलु लाबाय ओरैहाय पियास होथ'ला आरोना बानलु नै आरो बैयाव दंबावो माखासे र' बानलु खमद्राय आया बानलुआनो गैला नामा बारलि र' नै बेनो आरोना बारा जाजायालै उदै गाज्रि जायोना गाइसमोन आरो नैबे थफि आखाया बोरै नैबेखौ मा होनोमोनलाय गाइसमोन थफि आखाय ना मा होनो बाल बेजों देसिगोन आरोना आं दा र' देग्रोनि गाइसमोन दा नै जों संख्रि होग्रोना लासिगोन आरोना नै मथानो बानलुआ खमद्रायसिगोन ना फाग्ला आं हारसिंल' जाखागोनलै सानैरा देना लाग्रोनि ओरै देबा मोजां जागोन ना बेजों देबा मोजां जागोन गाइसमोन खोन्थाहरलाय मा होनोमोनलाय बिदिखौहाय दा जोङो गाइसमोन दुन्दिया होबावसिगोन आरोना बानलुजोंहाय जों मल मल जासिजोबगोन दिनैहाय थामामल' गोथाव जाखागोन बियो आदैमोन होद आंहा जौ गोरानजोंसो गादावनो लुगैलाङोलै जौ गादावदो आराम सोलाबाय खाबनो एसेजोंनो लां जानो लुगैयाखै माथो आसलफोर साला बे केन्द्र बिथाङा ना जोंनि बैग्रि जानो देनाय बानलुखौ खावनानै जाबावो आसला मा फाग्लानोसैलाय मिनिबावदोंसो सालाखौ हाथुनानै थां होदोलै उपाय गैया उपाय गैयालै बानलु एथ' गोसा जायो फाग्ला होजाखांबायना बिदिबा नै जोङो दा बेखौ लांबाय आरोना हरलाय एसेबाव गोमोन गोमोनखौ दाहरब्रा सल हरदो दे नै बेफोर दंबावो बे मनायाव मनासेमोन माखासे जाजोब्बाय आरोना फाग्लाफ्रा हद' जाबाय जासोसै मैया लोंनाया बाराद्राय जादोंलै नै हाथुराजों होजाग्राया उल्था मोखांल' जायो दायो जों जासिगोन आरोना एसे माथो जाजोब्बाय बेखौलाय सोर जाजोबा फाग्लाया हाथुराजों होजाग्राया कलिफामेन जासैना लाय सिनलाय बोरमाबो माखौमोन जानोसै दा जों जासिगोन आरोना गाइसमोन एसे साबसक्राइबारफोरनो दौसा हरगोन आं जादो गाइसमोन नै आंबो जानोसै बानलुआ गैला माथो बिहरदो दे आंनाव माबा गैया रिसार्ज गैयाना आंनाव बेदा लायबा मोनो सोरनाव दं बेराया बेदा नोंनाव माबा गैया रिसार्ज गैया गैयाब्ला माबा गैया होननाय माबा खामबुंखौ दोननानै टिउसनाव हा खामबुंखौ दोननानै टिउसनाव आंखौ लेंदोंमोन दाहाय आं खानायखौनो फैदोंमोन होनबा खानायखौ माबायदि